기수병 홈자가시긴 시에스타지그랑 마발 가가낭시긴 오보탄꿀리 피샤야 아르 마바 판카드 보다르카드 아이디카드 비브르고 아다르카드 사다르카드 가시고 블랑은 당가낭시긴 가끔만앙시긴 농아바 우파이키라 농아방고 지라오 가긴 시르 오보탄꿀리 판카드라이 보다르카드 보당 판카드 보당 마발마발랑 당가낭시고 시에스타지긴 홈카시긴 고만 시브라 이제 하빌레블 세리민 시긴 그마 Izin mau terang apa istilah dong, ar mintil apa dong, mintil lah, dia memang mai memang sekalai nak aku salah, bibo bifung sani aku dah mintil apa dong, mai memang sisa pula kasih aku mencuri juga, siasa juga nang, ini pan kata podo kata, menbai kal siang, biar bila aku jadi orang kau uno nai siang, uno bot lala siang, dini kal kau mai berjalan nongkala, dini kal kau makan siang, uno nai jual siang bisir kau. Ayo, gini sekarang nang gini kabayang, biasa bagami ni mancipra, kom deg bukan kau mancipla, nong saudang nama mancipla, ada pulis kom deg bukan, ayo, talang, begami on talang, oh, gua cipro hal kemain siang talang, hasil hal apa thai sih kan, bapak apa orang, talang, begami on talang, kerjang. Bebari pun kini hal kemalang siang, serba nunggu mana ba? Ya, Rabuna ke kemana? Rabuna paham ke mana? Heze makali angko pasai, angsen begami ni presenten kargo ide, jen angko Rabun wah, kami barang cikan angko jen Rabu micia, habila ko budeng, habila bani nuku saudeng nane, basai angko makali basai. Mabar gari perun le bang tu ane pipil gari ber pesa tudung kai tension dia direct gua dia kerja. Oh God, finally ang sompuri habila ko legamun marsigan. Isbang somni pitai ko mun signang. Gebuin za at least somni pitai ko to gudi ni mun zagnang. Bisibang nazang habila ko legum gun legamun gun na phone rise lai das legamun signang. Bikebawang habila ko legamun bula. Angni goसोनि खोथाखौ थारैनो गासैखौबो बुंजोबसिगोन आंनि बाबिथ' आं हाबिलाया आंनि गोसोनि बाथ्राखौ एसे बुजिखायो नाथाय थेवबो आं गावनि खुगाजों फोरमायना लायाखैना आं बेखौ मोजां मोनो होनथारो होननानै माने मोजां मोनथारो होननानै I love you होननानैथ' बे मोनथाम सोदोबखौ बुङाखैना आं दासिमबो बे मोनथाम सोदोबखौ आं बेखौ लोगो मोनबासो बुंगोन आं बेखौनो सानना दोनखादों आं फनावबो बुंनो हागौमोन हाबिलानि सिगाङाव आं बेखौ मोजां मोनो होननानै नाथाय आं बेखौ लोगो हमनानैसो बुंगोन आरोथ' बियो मोनथिखाबाय आं बेखौ मोजां मोनो होननानै थेवबो जेनेबा आं खुगाजों फोरमायना लाथ'वाखै दिनै जानो हागौ बेबो नेनानै दङ आंखौ बेबायदिनो आं माब्ला बुंगोन होननानै आं बुजिनाय बायदिब्लाथ' हाबिलायाबो आंखौ मोजां मोनखायो बिनि रायज्लायनायावनो हमनो हाखायो आं आरो हाबिलाया गावनो बुंखादों गावहा बेसेबा एक्साइटेड जाना दंना आंखौ लोगो मोनगोन होननानै आंबो एक्साइटेड बिबो एक्साइटेड सुपार एक्साइटेड सानैबो जोंफोर सानैनि जरिया खिन्थु बेस्ट जरि जाखागोन दे बेस्ट जरि मायबाफोरजों जादों ना मायो हाबिलाखौ एसेबां फन थुगासिनो मानो फनाव हमाखै बियो दहायनिफ्रायनो फन खालायगासिनो आं फना रिं जागासिनो फनखौ मानो हमाखै बियो राजायाबोथ' हमनो हागौमोन राजायाबो गैया दाबो हनै फना रिं जागासिनो थेवबो हमाखै बियो फनखौ मा अबाव थांखो बिसोरलाय फनखौनो हमाखै चार्ज होयोब्लाथ' मबाइलखौ अफ खालायनानैसो चार्ज होयो गोसोखौसो गिनाय मोनबाय आं ख्लाब-ख्लाबनो माबाफोर जायाखैथ' बे आं बेखौ बुंखायो फ्रि जानानै आंनिया सम थाया गेजेर थाबनो फ्रि जाना होयो फनखौ हमनांगौ होननानै फनखौ मानो हमाखै बियो नै दुब्लियावसो खामानि मावहैदों मैया बुंदोंमोन र' आंनि सिगाङाव न'नि दुब्लियाव उनथिं लाइ लाफा माबाफोर एसे फोहैनो हाजावगासिनो होननानै ना बेयावसो खामानि मावहैदों सानैबो बिब' बिफं मबाइलखौ लांफायो माथो जेराव थाङो बेयावनो मानोथ' हमाखै मेसेजबो हरगासिनो जेबो रिप्लाय गैया र' सिखिरिमोनखौनो फन खालायनो र' बिसोर फन खालायगोन ना खालायाखैमोन दिनै आं दिनै समबो मोनखायाखै फुंनिफ्रायनो फन खालायनो दा फन खालायबाय हमलानो न'आव फन खालायनो र' मा जाखो आदा हारसिं मा मिनिबाय थाखो मा रायज्लायबाय थाखो हेपिनेस होननानै बुंलै बेफोरखौ हेपिनेस मानि एसेबां हेपिलै आदा हाबिलाखौ लोगो मोनहैसिगोन आरो मा नांबावगौ खोथाया हाबिलासो नामा होमबा नों होमब्ला गुवाहाटियाव थांनानै हाबिलाखौ जुलि लाहैखासिगोन नामा आदा बुंनो हाथ'आ र' दा गोसोनि खोथाफोरखौ माबा जाना दङ माने आंथ' मिथिगौ दिनै आंखौ हाबिलाया मोजां मोनो होननानै बाट लोगो मोनाखैना दा जेनेबा लोगो हमनानै एसे रायज्लायनांगोन
नों दाबो खिन्थायाखै नामा हाबिलाखौ मोजां मोनो होननानै? धैत अबाव खिन्थायाखै आं। होमब्लालाय माखौथो रायज्लायबाय थायो इसेबां? आंलाय माथो नोंसिना मोजां मोनलायनाय सोलिगासिनो नामा? गैया मोजां मोनलायनाय माने मा मोनथिलायखागौ बिबो मोनथिखागौ आं बिखौ मोजां मोनो होननानै आरो आंबो मोनथिखागौ बियो आंखौ मोजां मोनो होननानै। होनलायाखै आरो जागोन बेफोर लासैनो आंखौ गुवाहाटियाव थांग्रोनो हो थांबानो जागोन सब। होनबा नोंसिना दाबो फ्रेन्डशिपसो जाना दङ? बेबायदिनो होनजायो दासान्दि। आंलाय माथो नोंनि बिहेभफोरखौ नुनानै आंलाय माथो थांनानै डाइरेक्ट हाबिलाखौ जुलिसो लाहैखासिगोन नामा बेबायदिसो मोनबाय थादोंमोन आं नोंखौ। जेरैबायदि खालायबाय थादों नोङो। हाबा जानायलाय मा गिदिर बाथ्रा सेकेन्डआवनो सिन्दुर फुनबाय जाबाय माथो गिदिर बाथ्रा बिलाय। औ गिदिर बाथ्राथ' नङा नंनायालाय। मानसियानो गैयामोनहाय आबौ फनखौ हमनोनो नोंसा आइयाबो खांसि थोरसि सुगासिनो आंबो नै दासो दुगैना फैदों आबौ खिनो ओंखारनानै। माथो मा फनखौनो खालायाखैमोन सम मोनाखैमोन आबौ? औ आबै फन खालायनाय माने नै दासो सम मोन्दोंमोन आं। माबा आबै आं हाबिलाखौ फन खालायबाय थादों दहायनिफ्रायनो 20 जाबाय फन खालायनानै फनखौनो हमाखै। नोंसोर फुङाव रायज्लायदोंमोन नामा? आं मैया रायज्लायनायानो समबो मोनाखैमोन हरनो। फन खालायनाय नोंसोर हाबिलाखौ? फनखौथ' खालायदोंना खालायाखैथाय आबौ आंबो खोनायाखै। र' आं सोंहैगोन र' माथो जादों फन खालायदोंमोन नोङो फनखौ हमाखै? आबै फनखौनो हमाखै। अबावबा खामानिफोर मावदों खोमा बे खामानि मावखाबाय थायो। हरफिनगोन दे उनाव हरगोन खोमा खामानि मावदों खोमा नुवाखै फन फैनायखौ खोनायाखै खोमा। ओमफ्राय आबौ नोंहालाय जानाय लोंनाय जाबाय? मा जाखो? औ आं जाबाय र' माने फ्रि टाइम मोननायखाय आं दा खालायदोंमोन बेखौनो। नोंसोरलाय जाबाय? औ आबौ जाबाय दे आं बिहामजोनाव सोंना खिन्थाहरगोन दे आं दाहाय। थोरसि सुबायदों नोंसा आइया? औ दे आइखौ फ्रि जाबाथाय आइखौ फन खालायनो होनाय हाबिलाखौ फन खालायना नायनो होनाय बिखौबो बेनिफ्राय आंनो खिन्थाहरनो हो दे आं दोनथ'नोसै होमबालाय। मोनसे खोथाखौ लानानैसो गिबाय दं आं। हाबिलाया मैया बुंदोंमोन बियो जाख्लामोननि न'आव थांनानै माबा माबि खालायहैगोन होननानै माबा माबि चेकिं खालायहैगोन होननानै बेखौसो गिनानै दं आं। बे नुजायाखैथ' बियो थांनायाव। बे जाख्लाया मोजां नंखाया मानसिया माबा मोनसे खालायब्ला बिखौ गोजानथारबो नङाब्लाथ' आं दानो आइमोनखौ थांनो होगौमोन एसे खाथि जानायमोनब्ला। थांनायावनो दा मोनाहैगोनबो हरखाब बेबायदि थांनोबो हाया गोजान जायगा गारि गुरानि बाथ्रा दङ। बेफोरबायदि गाज्रि मानसिफोरनि मेगननि नोजोराव नांजानो गिनानैनोथ' आं जोंहानाव थाहैनो होदोंमोन बिखौ। बेबायदि गाज्रि मानसिफोरनि थाखायनो आं थाहैनो होदोंमोन जोंहानाव। बेबायदि सिख्ला खासे हारसिं बेबायदि नुबाथाय मानसिफोरा ओरैनोबाबो मानसिफोरा गाज्रि नोजोरजों नायखायो। गावहानो बाथ्राखौबो खोनासङाना आरो राजाखौबो फोरोंनो होननानै गासैखौबो थेवबो जोंहानावनो हाखायोमोन। बे मोनसे जाहोननि थाखायनो आं बेफोरबायदि हारसिं थाजानो बायो सिख्ला मानसिफोरखौ। मानसिफोरा बयबो गाज्रि नोजोरजों नायो आरो गादबना दोननो नागिरो हारसिं नुबाथाय। हाबिलाखौ जुदि बियो मायबा खालायो बियो खिन्थु खारग'खाया गावख्लायखागोन आं बिखौ थांनानै। गैया जाग्लाया बायखानायावबो गैया खिनि थाखाय बियो थगायदों। अबाव आंनि आबौआ? आबौ हाबिलाया अबाव? गैया अबाव थांखौ होनब्लालाय? नोंसोर मा खालायदों आबौ हाबिलाजों? जाख्लाया अबाव जोंहा आबौआ अबाव गाख्रबगोन आं गामिनि मानसिफोरखौ लिंजोबगोन आं। अबाव आबौआ? आबौ हाबिलाया अबाव? गाख्रबनाङालै राजा आंबो मिन्थियाथ' नोंसिनि आबौआ मा जादों मा मादों। आं नै दासो फैदोंमोन बे जाख्लाखौ माबा थास गेलेनो थांसो लिंनो फैदोंमोन आं मिन्थियाथ' जाख्लाया अबाव दङ। जाख्लाया माने दानि फैदोंमोन आं दंमोन जाख्लाया बिनिफ्राय थांबायमोन खिन्थांनो मायबानो होनना न' सिङाव माबा ओंखारलांदोंमोन माथो। गैमारा होमबा जाख्लाया? आं जेबो मोनथियानोथ' हाबिलानि खोथा। आं नुफैयाखैबो हाबिलाखौ फैनायाव। नों नुवाखैमोन आबौखौ? आबौ हाबिलाखौ नुवाखैमोन नों फैब्ला? नुवाखैथ' र' आं हाबिलाखौ अबाव नुनो। आं नै फैनानै बिखौ बे बायजोआवनो दङ आं बायजोआवनो जिरायखाबाय थादोंमोन। बे जाख्लायासो न' सिङाव दंमोन बेनिफ्राय ओंखारबोदोंमोन। आं नोंसा आबौखौ नुवाखैथ'। होनबा नों थानायावनो होनबा जाख्लाया अबाव थांखौ? नोंबो थगायदों नामा? राजा आं मानो थगायनो? आं नोंसा आबौखौ लोगो मोनखायाखै बेयाव फैब्लाथाय। जाख्लाया मा थारमाने मानो फैदोंमोन थारमाने नोंसा आबौआ फैमारदोंमोन नामा? आबौ हाबिलाया फैदोंमोन जाख्लाखौ हमनो होननानै। जाख्लाया जोंहानि न'खौ सावदोंमोन ना केरासिन थुंग्राखौ नागिरनो फैदोंमोन। आं खिन्थाखाबाय दसन नोंनो। बेनोथ' र' खोथाया नोंसोरनि न'खौ सावदों होनना खोनादोंमोन र' आं खिन्थु जाख्लायाथ' सावाखै खोमा। जाख्लायाथ' गामिनिसो मानसि माथो सोरबा सिखावसो खावलांदों। रावबो सिखावा खावाखै जाख्लायासो खावदों बेनिखायनो जाख्लाया दा आबौखौ अबावबा सिखोमाना दोनदों खोमा। आबौखौ नागिरनानै मोनाखै बेसेबा गोबाव जाबाय। आबौखौ मायबा खालायबाय जाख्लाया।
नंमारगौना नंमारालै केरासिन दुंग्रा जाख्लायालाय सभाबफोरा थिगौनो नंखाया मायबा खालायनोबो हानाय बियो नोंसो आब'खौ होमबा फैमारदोंमोनबा फैमारदोंमोन बारि उनखिनिफ्राय जाख्लाया होमबा जुदि जाख्लाया नोंसो आब'खौ मायबा खालायमारदों बियो खारखोमाखाबाय बियो लेट्रिनाव नों मोजां नायमारदोंना गैया नागिरदों आं होमब्ला बे बेथाया खारखोमाबाय बियो सैमाया होमबा हाबिलाखौ मायबा खालायमारदों बियो बिनिखायनो खारखोमाबाय बियो नङा बियो आंखौ थाथ' होननानै अबाव खारखोमा लांखो बियो थौनाय न' सिङाव नायहैनि थौनाय आब'खौ न' सिङाव दोननोबो हानाय बियो थौनाय नोंसो आब'आ न' सिङावनो दंलाबायबो जानो हानाय थौनाय साला सैमा दंब्लाया बियो सैमा जाग्राया खारखोमाबाय बियो बेबायदि होनना मोनथिनोब्ला बिखौ जागायावनो बक्सिं मारिना दोनखागौमोन आं बिखौ